बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांदोलाय आरोना थ' आङो दा एसे बारियावसो दंफैयो माने थ' जेन हक आङो टाइटेल बा थाम्बनेलावहाय होखादों सावरायलांगोन बिनि सायावबो थ' जितु आपडेट्स थ' बे आपडेट्सनि सायाव सावरायलांगोन बिनि सिगां आङो एसे बारियावहाय आबाद मावनो लादोंमोन आरोना थ' बेखौनो एसे आङो दिन्थिलांनो लादों थ' एसे नायग्रोलांदो आरोना थ' आं एसे माने दा बारियाव दंफैयो दिन्थिलांनि जोङो बयबो मिथिनो मोनखायो बे आबादाहाय मा आबाद थ' गोदानबो होननानै बुंजाया गोजामबो होननानै बुंजाया आरोना थ' गोबांफ्रानो गायसंनायखौ जोङो मिथिनो मोनखायो आरो नोंथांमोना निस्सय मिथिनो मोनखाबाय जानांगौ नुनानै बियो मा आबाद ना थ' आं एसे दिन्थिलांगासिनो नै नायलांबाय थादो जा बरिया माने ग्रथ लाबोजोबखाबाय आरोना नै थ' बेबायदिनो माने एसे हायावनो खरलेबसे हायावनो गायनो हायो आरोना बेखौहाय थ' बांद्राय बेबायदि हा नाङा बेवहाय थ' जोङो बेबायदिनो बिगासे बेबायदि नांद्राया आरोना थ' बिगासेनि खमब्लाबो जोङो आधा खथासोब्लाबो जोङो आरामसे गायनो हायो आरो नै जा बरिया माने ग्रथ लाबोबाय जा मद' जाजोबखाबाय आरोना बियो थ' जोङो बयबो बेखौहाय मिथिनो मोनो जोङो भेनिलानि गार्डेन बा भेनिला नैबे दै थ' बिथिंजाय दै लाखिनानै दोननाय जादों एसे माने गोरान जायोबाथाय दैखौ होनांगौ आरोना थ' बेबायदि दा अबस्से अखा मोन्दों थ' बेनि थाखायनो नांथ'वा आरो दैखौहाय नै जा मोजां जाबोखाबाय माने अलरेडि पुरा ग्रथ लाजोब्बाय आरोना थ' एबार माने एप्रिल दाननिफ्राय बियो स्टार्ट जासिगोन बिबारा थ' 3 बोसोर कमप्लिट जाबाय आरो बियो पुरा माने 3 बोसोरजों आराम्भ जाजेनो आरोना 3 बोसोर जानाय लोगो लोगो बे बिबारा माने स्टार्ट जागोन आरो स' 3 बोसोर लाखायो नायदो नै माबायदि बिराद मद' जाजोबखादों थ' एसे माने हासारनिबो गोनांथि नाथाय जोङो बेखौ अर्गेनिकै बानायनो गोनां जायो थ' बेवहाय दखाननि बेबायदि हासार इउज खालामनो हाया आरोना थ' नायदो जा बरिया जाखाबाय एबार माने एप्रिलनिफ्राय बियो आराम्भ जानो थांगासिनो दं आरो थ' रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो एसे बेखौनो शेयार खालामबाय नै बेबायदि माने ग्रथ लाबोजोब्बाय आरो बेनि जितु गुनाथ' आरो मोजां फिथाइनि जितु मार्केट थ' बे मार्केटआ एसे माने मोजां आरोना माने दाम दङ थ' जोङो बयबो मिथिनो मोनखायो बेखौहाय इउसफुल थ' भेनिला होननानै बुङोब्ला जोङो केकनिफ्राय लानानै गोबांथार ना बेबायदिनो लानानै आइसक्रिम बायदिसिना ना थ' बिदिब्ला रायजोफोर गोलाव खालामब्ला आङो एसे दिन्थिबाय दिनै बेखौनो आरो बिदिब्ला जोङो दा सावरायलांदिनि मेन दिनैनि टपिकआव हाबैदिनि आरोना बिदिब्ला रायजोफोर दिनैनि मेन आपडेट्सआव थांदिनि जोंहा मेन आपडेट्सआ बेनोमोन जितु जोङो PM किसाननि 22 नाम्बार इनस्टलमेन्ट थ' बेनि सायावनो गोबां दिन सावरायबोबाय आरो निउसफोरा दामनानै ओरैबायदि माने खर' गाज्रि खालामो नङा होनबा थ' हाबसिगोन माने ना राङा नाथाय गैया जिकुनु मुहुर्तआवनो फैसाया हाबगोन बेबायदि जोङो फोसावनायखौ नुनो मोनो नाथाय दिनैसिमबो गैया आरो हलि रंगलिनि सिगां हाबनायनि गोबां चान्स दङमोन ना जेब्ला जोङो जोंहा जितु 21 नाम्बारा हाबदों थ' जोङो बिनिफ्राय नायहरोब्ला दिनै मथा मथि जाबायानो ना समाहाय थ' हाबनांसिगौमोन आरोना थ' जोङो नेनानै थानि आरो बे साननैसोनि भितरावनो थ' राङा एकाउन्टआव क्रेडिट जानो थांगासिनो दङ जोङो नामफोरखौ चेक खालामनानै अलरेडि लानो हाखायो थ' गुगोल्सआवनो थ' जोङो चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना थ' गासैबो जुदि अके दंजोबोब्ला टेनसन गैया नामाबो जुदि दङब्ला थ' जोङो रांखौ मोननो थांगासिनो दङ गोलाव खालामला रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय